38 नं भैरबकुंड बियाबनि आमजुलि प्राइमारियाव गोबां मावथांखि बेखेवदों। थांनाय बिसायख'थिनि समाव रादाय होनाय बायदियैनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव बायदि मावथांखि बेखेवनायखौ नुनो मोनबोदों। बेबायदियैनो 38 नं भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय आमजुलि बिसिडिसिआव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा 46 नं अदालगुरि विधानसभा बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीया गोदानै मावफुंनो लानाय आरो मावफुंजानाय फरायसालि, न'ब्लां, लामा बायदि बिथांखिनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारि खुंनाय जायो। बेराफारसेथिं सानफा एफा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि खान्थि आदर्शखौ मोजां मोननानै सानफा एफा रायजो राजाफ्रा हान्जायाव हाबफैगासिनो दं होननानै लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया फोरमायो। भैरबकुंड समस्या हाजो सेर जानायखाय लामा सामानि बिथिङाव गोबां जेंना दंमोन। स्पेशली थांनाय 17 बोसोर सासन खालामनाय सरकारनि समाव बे ओनसोलनि गासै बिथिङावनो गोग्लैसोना थानाय अबस्था दंमोन। दै लोंनायनि बेबस्था थिग मथे होनो हायाखै, हान्था मेलानि थाखाय लामाबो बानायना होआखैमोन, फरायसालि बायदिसिना रिपेयार खालामनो होआखै, गोदानथ' बानायखायाखैनो रिपेयारबो खालामाखैमोन आरो बिदि गोबां जेंना थानो गोनां जादोंमोन। बेनिफ्राय जेथिया जों 2020 मायथाइयाव बिसायख'थियाव बाहागो लायो, बे समनि रायजो राजाफ्रा बै समनि सरकारनि बिजाथिखौ रिजेक्ट खालामनानै मोनसे बेहा डेभेलपमेन्ट खामानिखौ आसा खालामनानै जोंखौ बिसायख'थियाव सापर्ट खालामदोंमोन। सापर्ट खालामनानै बिथांमोननि आशीर्बादजोंनो जों देरहाबाय आरो सरकार दानोबो खाबु मोनबाय। बेनिखाय रायजो राजाफोरनि जिथु गांनाय उखैनाय, जि जेंना, जि हास्थायनाय लुगैनाय, बेखौ मावफुंजोबनो थाखाय जों जेसेबां हायो नाजाबोबाय थादों। इतिमধ্যে जों बे थांनाय 4 बोसोराव नैबे ओनसोलाव एखे कुन्द्रबिल, सान्तिपुर, बेनिफ्राय जोंहा अदला समस्तिनि बे सा बाहागो बे गासैबो ओनसोलफ्राव जेसेबां हायो लामा सामानि जेंनाखौ बोस्रांनो नाजाबोदों। दै लोंनायनि बेबस्थाखौ जिहेतु जोंहा एसे जों खाफाल गोनांखौ बुंनांगोन, जों सरकार दानाय लोगो लोगो भारत सरकारनिफ्राय जल जीवन मिशन होननाय मोनसे हाबाफारि फैबाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों गोबां जायगायाव दै लोंनायनि बेबस्था खालामदों, बरिं बानायना होदों। दाबो गोबां मावनो गोनां दंबावो, बाखि दंबावो आरो गोबां लामा सामा जों इतिमধ্যे बानायबाय। नैबे कुन्द्रबिल एरियायावनो दासिमहालागै फ्राय 10थासो उन्दै गिदिर सेन्ट गेब्रिएल आरो सिसि ब्लक गासै 10थासो लामा बानायनाय जाबाय। आरो जोंनि खाथियाव थानाय सान्तिपुर बिसिडिसिनि सिङावबो जों 6-7थासो बिदि लामा बानायबाय। बिनि सोनाबहा भरला बिसिडिसि सिङाव थानायावबो जों फ्राय 10-12थासो लामा बिदि बानायबाय। बिनिफ्राय जोंहा खाथियाव थानाय अदला बिसिडिसि सिङावबो, बिनिफ्राय जोंहा सपनगाव, बेनिफ्राय जाब्रितला, बे गासैबो बिसिडिसियाव जों जेसेबां हायो लामा बानायदों आरो लोंनाय दैनि बेबस्थाखौ जों खालामदों। बे हाबाफारिनि बाहागो हिसाबैनो दिनै जों कुन्द्रबिलाव मोननै लामा बानायगोन जिथु सिद्धान्त, बे फाइनाल माबा जाखाबाय, टेन्डार जाखाबाय, बेखौ बानायनो आराम्भ खालामनो थाखाय जों गाहाय खुन्थिया गायसननाय जादों। मोनसे लामाया जाबाय सेमराबारि गामिनिफ्राय आमजुलिहालागै फ्राय 2.5 किल'मिटार लामा, आरो मोनसेया दिनै नैबे कुन्द्रबिल सकनिफ्राय पलासबारि मंगल सकहालागै 3 किल'मिटार लामा, बे मोननैखौ जों बेखेवबाय। आरो दिनै कुन्द्रबिलावनो एमइ स्कुलनि मोनसे गोदान बिल्डिं, मोनब्रै रुमनि मोनसे गोदान बिल्डिं जों बेखेवबाय। आरो बिदिनो जों आरो मोनसे लामा दा बेखेवबावनो अन्थाइ खाम्फा गायसननो गोनां दंबावो, बेखिनिखौ जों मावगोन। जों दिनै सानसेयाव बे कुन्द्रबिल आमजुलि बिसिडिसिनि सिङाव गासै 4 हाबाफारि मावफुंबाय आरो जोंहा मावनो गोनां गोबां दंबावो। जोंहा 2-3सो लामा दंबावो, बेखिनिखौ मावफुंगोन आरो गोबां कालभार्ट बायदिसिना दं, बेखिनिखौ जों मावनो नाजागोन। जिहेतु जोंहा बोसोरसे जों सम दंबावो जोंनि आखायाव, आरो बे बोसोरसे समनि गेजेराव बाखि थानाय जिखिनि खामानि बेखौ जेसेबां हायो मावजोबनो नाजादों। आरो बेखिनि मावनायनि गेजेरजों जों रायजो राजाफोरखौबो बुंनो नाजादों जे नोंथांमोना जिखिनि दायित्व जोंनो होदोंमोन, बे दायित्वखौ जों थिग मथे पालन खालामनो नाजागासिनो दं आरो उनावबो नाजालांगोन। बेनिखाय बेखिनि सुबिदा होनायखाय आं नैबे
आमजुलि बिसिडिसि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ साबायखर होदों आरो बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो फैगौ समाव जाहाथे जोंजों गसंफानानै बेबायदि मोनसे खामानि मावनो सुबिदा होबावो बेखौनो खावलायदों। थांनाय बोसोरब्रैयाव रायजो राजाफ्रा स्टाडि खालामदों नायदों बिजिरनानै जे जोंहा नैबे बेखिनि माबायाव बिटिआर ओनसोलाव गासै मोनब्रैसो राजखान्थि हान्जा दं। मोनसेया थाबाय बिपिएफ जाय पार्टिया बिटिसि सरकारखौ प्राय 17 बोसोर सालायबोबाय। गुबुन मोनसे थाबाय बिजेपिया दासिमबो काउन्सिलखौ 103 हिसाबै सासन खालामनो मोनाखै खिन्थु एबार माबाजों इउपिपिएलजों लोगो जाना सालायदों। बेनिफ्राय गुबुन मोनसेया जाबाय मा बुंगोन कंग्रेसआ खनसेबो जोंनि बे ओनसोलाव बेबायदि सासन खालामनाय खाबु मोनाखै। एजिपि थाबाय, एजिपिया जोबोद लोरबां। दा बे गासैबो राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव बिजिरनाय रायजोफोरा नुदों जे आथिखालाव बयनिख्रुइ साबसिन खामानि मावदों इउपिपिएलआ मोनसे रिजनेल पार्टि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगाखांनो थाखाय गोबां खामानि मावदों आरो बेनिखायनो रायजोफ्रा बे हान्जानि सायाव फोथायनानै बे हान्जाखौ सापर्ट खालामनो थाखाय लैहोर लैहोर फैदों आरो बे नन स्टप बेबायदि जयनिंनि बे माबाया लेखानो बेखौनो दिन्थिदों जे फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलआ हारसिङैनो सरकार दानो हानाय बिदि मोनसे पजिसनाव फैबाय। खारन रायजोफ्रा दिनै जगदान खालामगासिनो दं गुबुन गुबुन पार्टिफोरखौ गारनानै आरो बेनो जोंनि थाखाय मोनसे प्रपार्टि जोंनि सम्पद जायनि सायाव बिथा खालामनानै जों फैगोन इलेक्सनाव देरहानायनि मोनसे बोलोखौ मोन्दों।